Hey, sosma malah bete. Ara mansi senjana psiu muni garbai. Bekola biya kalangnya moजां जागोन ना न'आव लांनाय मोजां जागोन? न'आव लांनाय मोजां जागोन दे. मानोना हिनजावनि सेराव गाननानै देरलागा खिनांगोन. Ha? Ayo. Ayo. Gelir ma. Ha? Mana gaya? Ayo. Apa? Mama guru? Tebla, जों फैनाय. Mabra. नै बे ससमा नुदोंना? नों गानना नायनोसै. नाय. माबायदि मोनदों, हा? Belek नुदोंले? Belek. Gan. Daनिया माबायदि मोनदों, हा? Hei, belek माथो BTR ससमासोले? बेखौ गानब्ला UN ब्रह्म इउनिभारसिटि, कर्स इउनिभारसिटि, रेलवे कर्स फेक्टरिखौसो नुनो मोनो माथो। नों मारगथ'। माथो बेफोर लामाखौलाय माथो एख' मावथाराखै माथो। BTR नि लामाया बेफोरबायदि नामाब्रा? ट्रेक्टर हा ट्रेक्टरसे गोलैयाखै। माबा मोनसे अनुष्ठान प्रतिष्ठानाव माबाफोर हा ट्रेक्टरसेफोर गारदों नामा बियो? माथो जेबोखौनो गारनाय नुवाखै। है आं बे ससमा गानलालै। थारमाने प्रमद बर'आ BTR एग्रिमेन्ट खालामनानै मानसिफोरखौ ससमा गानहोनानै मोजां सिमां नुहोदोंमोन मिथिबाय? बर' माबा मोनसे मोजां खामानि मावना होबायना? हाग्रामा सारा फैगासिनो दङ। एबार फैबाथाय जोंनि लामाया साफा जाजोबगोन आरो जाफैगोन सारा मोजां खामानिखौनो मावगोन आरो बियो देरहाखागोन। दे मुदा देरहाला एबार। जागोन। थांगोनसै नामा नोङो? थांनोसै। दे आंबो थांबाय।